नालाय नङा फाग्लिफोर गोसो थोलायनायनि गुबै मोनसे मुङानो जाहैबाय फोथाय खेबस' आरो असे लोगोनि गुबै मोनसे मुङानो जाहैबाय सुथुर नंगौबोदांहाय नायदो सोरखौबा 10 बोसोर गोसो थोलायबाय 5 बोसोर गोसो थोलायबाय सोरबा सासेया फोथाय खेबस' खालामनानै गारलायबाय सोरथो बुजा बुजि जालायनानै गारलायोहाय बांसिनानो फोथाय खेबस' खालामनानैसो गारो आरो असे लोगोआलाय जाय स्कुल टाइमाव जि लोगो बा कलेज टाइमाव जि लोगो बेफोर लोगोआ अराय सम थाबाय थादोंना सानसे बेलासे नांलायफिनलायनाय जाखादों असे लोगोआ गोबां मानसिफोरनि गेजेराव सासे सानै साथाम जराफोराल' मोजां लोगो जायो हाजार जुनाव जरासेयाल' मोजां लोगो थायो माखासेयाथ' सुथुर जालायखायो नङादे माथो आंनि लोगोनि बेस्ट फ्रेन्डआ आंनिनो सुथुर जाबाय माथो आंजों थिगसे लोगो जासे जानानै आंनि खोथाखौ स्कुलाव बयनोबो बांसावनानै होयो उनावसो मिथिदों आं आंनि असे लोगोआनो बेफोरबायदि खोन्थायो होननानै होमबालाय माथो बिनिखायनो बुंदों आं असे लोगोनि गुबै मोनसे मुङानो जाहैबाय सुथुर आरो गोसो थोलायनाय मोजां मोनलायनायनि गुबुन मोनसे मुङानो जाहैबाय फोथाय खेबस' गाज्रियैनो दुखु मोनथारबाय नामाहाय नोंलाय गोसो सिङाव दंफाव माथो बुंबावनो बाल जिउआव गोबां दुखु दङ बिदि होननानै आं बयनोबो खुलि खिथा बायदि बेखेवनानै होआना बेनिखायनो जिउआ माथिं दैदेनलांदों बेजोंनो थांगासिनो दङ हनै बै थफिराम नङा होनलाय नंगौथ' आरो ओइ आं थांनोसै खोमाहाय हाय थाङो नामा ओंखाम जायालासिनो हनै थफिरामा आंखौ जि डिस्टार्ब खालामलायगोन दा जेबो नङा बेखौनो गियो नामा आं बेखौ हाथारलाय आं दसे बैथिं थाहैथ'नोसै सेंग्रा सिख्लाफोरखौनो नायथ'लाय दसे औहाय बिसोरखौनो नायनोसै आं ओइ दुमफाव आइजो माहारिफोर दुमफावालाय दङ खोमा खाथि खाला नागिरहैबानो मोनगोन र' नागिरहैनि आं बे थफिरामजोंबो मा जाबावगोनथाय सोरबायदि हिनजावखौ मोनमारगोन बियो जानोहाय दाबायदि हिनजाव मोनबाबो अननो रोंगोन ना रोङाथाय अननो रोंगोन बायदि मोनो माथो आं मिथिलाय लाङाहाय थफिरामखौ नायनानै हापां माथो हापां गोजासो नुबायब्रा हापां बेमार जालायबायलै आं नारजिबुदां अमा राजामोननो माबा नांगौ खोमा हैबानो जाबाय बेनिखायनो आं नोंखौ लिंहरदोंमोन आच्छा दे हापां बेमार जाना लानानै जारला जाबायलै अरिजिनाल हापांखौ आं दा बोरै सिनायबावगोनलै आच्छा बैसो खोमा अरिजिनाल हापाङा दाना नारजिबुदाङा जौ लोंबाथाय हापां बेमार जाला नामा गैथ'आथ' बिराद गोबाव जाबाय हापां बेमार जायैया दिनैसो जागोन ना जायाथाय माथो जानाय बायदि नुवाखै जायाखै खोमा होमबालाय गारबायदां मोजाङानो जागोन जुदि बियो हापां बेमार जाया जायखौनो मेखौनो आंखौसो सानलाबायो बियो मालाबा बांद्राय जानानै होबा गाज्रि जाथारगोन थेवबो मालाय कन्ट्रल खालामोदां गावखौनो दावलाय खालामो होननानै बुङो नंगौना नङाथाय बेनिखायनो जौबो लोंखाया दा बोसोराव खेबसेफोरल' लोंगोन बेखौनो लोंगोन लोङासोबाव लोगोफोरा नारसिना होबासो मालाबा लोङो मोजांहाय नोंनानो मालाय जौ लोंथारा सन्थलायासो मा जाबावगोनथाय माथो दावराव खोनाथारदोंहाय नांलायखोसो ना माखो बिसोरलाय जि जायो जाथोंहाय दिनै जोंहा रंजानांगौ बेसेथो न'नि खामानिखौल' मावबाय थानोसै न'नि खामानिखौलाय जेब्लाबो मावखायो गोबावजों खेबसे रंजानायावलाय माथो थाङो माथो लोंबानो जाबाय जाबानो जाबाय मानबायलायनाय दे गाबोन जि जायो जागोन बेहाथ' मालाय जेबोखौनो जायानो औहाय मंगलबार नालाय बेनिखायनो जेबो जाया आं दे जेबो नङा बिदिबालाय नायबायल' थादो नोंहा आंखौ सिन्था खालामनाङा दे नोंसोर जाबानो जाबाय बे थफिरामजों हालासो आं ओमफ्राय नै माथो ओंखाम संग्रा न'आवसो हाबफैबाय आंलाय ओइ दुमफाव आयौ फैफागासिनो माथो आरो बे टेबोल सायावनो थाखुमानोसै आं ओइ दुमफाव बहा थाखुमा लायखोब्रा नोंखौ आं बेवहायनो नुथारदों आं दुमफाव ओइ दुमफाव आंनि सनामाइनाव बामना लाबाय थाथाव दुमफाव ओइ दुमफाव सना नोंनो आं जोबोद अननाय होगोनब्रा नोंबो दुलुर आंबो दुलुर सानैजों गुल आं नोंनो बिराद अननाय होगोनब्रा दुमफाव हाजासे बिखानिफ्राय आं जेसेबां अननाय दं बख' नोंनो होबाय थागोन खालि नोंनि बिखाखौल' आंनो होदोब्रा दुमफाव होमबानो दिनैखि खिन्थाव नोंजों आंजों रायजो जाबाय थाथाव आच्छा दुमफाव नों बेवहायनो दङ नामाब्रा बेवहायनो दंथारो नों दुमफाव थांबा मानसिखौहाय बे मानसिखौ हाथारलां ओइ दुमफाव नुबाय आं नोंखौ हापां आंनि सना फैब्रा खेबसे गोबानानै खेबसे सब खुदुमनि मेडिकेलनिफ्राय फैनायनिफ्रायनो नोंजों मोजां रायलायनो मोनाखै आं हापां बापाव हापां बेमारसो जागारगारबायथ' माथो मानसिया बेखि आंखौ नागारबावगोन ना जारलासो जाबायलै हापां हामथारदोंहाय हापां सना बेफोरबायदि गारनानै दाथांसै दै आंनि मेगननि नोजोरावनो आं अराय नोंखौ लाफाबाय थागोन गोनां जायोब्ला आंखौबो लांफा नों मिथिबाय हापां सना फै खेबसे खुदुमनि बापाव नारजिबुदां हापां बेमारसो जामारबाय नामाब्रा आंनि गोसो मोदोमाव नोंल' दङलै हापां आं बुंनोसो रोङा हामथारदोंहाय मालाय खेदावनाया दा गाव बोरै मोन्दों मोजांसो जाथारदोंहाय हापां सना
आं हाबां नङालै हाबां नों आंखौ गाज्रि मोनदों नङा होमबा आयौ हाबां बेमार जाबा बोरैबाथारथ' आरो बियो जानाय नंला आंबो न'आव थांनांसिगोन दिनै बे टपिकआव आंखौ गारनाय नङा थाबैनो खारखोमा लांसैहाय आं नांगौबा गाबोन आं हाबांनो खिन्थागोन आच्छा बिदिब्ला जागायनोसै आं बयबो गोसो होनानै खोनासं बिदिब्ला बयबो खोनासंदो सासे जबा मुंनि सिख्ला दङमोन बियो 25 बोसोर बैसोनिमोन आरो बियो मोनसे कल सेन्टाराव एडमिन डिपार्टमेन्टआव खामानि मावोमोन आरो बेनि खामानिया बेलासेनि 2टानिफ्राय हरनि 12टायावसो जोबोमोन थिग बिदिनो बै दिनखालिबो गावनि खामानिखौ फोजोबनानै बियो न' फारसे रावना होबोयो गावनि साइकेलखौ लानानै आरो साइकेलखौ बियो मोनसे जायगायाव पार्क खालामनानै प्लेटफर्म सिङाव हाबो आरो ट्रेन फैनायखौ नेयो थिग बे समावनो बियो स्टेशनाव थानाय एलईडी बर्डआव नोजोर होयो बेलेग समावबा बे बर्डआव ट्रेननि नाम आरो टाइम लिरनाय थायो नाथाय बियो दिनै नुनो मोनाखै आरो बियो नुबावबाय एलईडी बर्डनि लाइटआ जोंलाय गोमोरलाय जागासिनो थिग बे समावनो रेल स्टेशननि गासैबो लाइटआनो स्रोब गोमोरनानै होबाय आरो सोरगिदिं खोमसियानो खोमसि जानानै होबाय दा मा जाबावगोन दे खोनासंबाय थाब्रा बेफोरबायदि गेजेराव सोंनानै होनाङा आच्छा दे खोन्थाफिनदो अके खोनासंफिनदो गेजेराव जेबो सोंलु खालामनाय गैया दे आच्छा दे दानिया जबाया जेबो बुजिनानै मोनासै हरखाबनो स्टेशननि लाइटफोरा मानो गोमोरजोबखो होननानै थिग बे समावनो ट्रेनाबो फैनानै होबाय जेबो गोबाव सम खालामालासिनो जबाया ट्रेनाव गाखोबाय बे समाव हरनि 12:30 जाबायमोन बै सानखालि ट्रेनाव बांद्राय मानसि गैयामोन मानसिफोरनि अनजिमाया गुबुन सानफोरनिख्रुइ जोबोद खममोन जबाया गावनि हेडफनखौ लानानै गोसा भलिउम होनानै मेथाइ खोनासंनो लायो अफिसाव 9 घन्टा खामानि मावनायलाय बियो जोबोद मेंनाय मोनो आरो बियो गोसा मिउजिक होनानै खोनासंदोंब्लाबो उन्दुलाङो दसे उनाव थानानै बिनि फना रिंखाङो आरो जबाया नुबाय बिनि बिफानि फन बिफाया फनाव सोंहरो नों फैगासिनो दङ ना फिसा होननानै आरो बिफाया सोंबावो माबे स्टेशनसिम मोनफैखो होननानै अब्लासो जबाया हुसाव फैनानै नायो बबे स्टेशनसिम मोनफैखो होननानै अब्ला नुबाय दाबाया खोमसिजों बुंफबजोबनाय लोगोआव सासेबो पेसेन्जार गैया बियो सोरगिदिं गिदिंजोबनानै नायबाय दाबा सिङाव जेबो लाइटबो गैया आरो बायराव जेबो एलईडी बर्डबो गैया आरो जेबो ट्रेननि एनाउन्समेन्टबो गाबनाय खोनायाखै जबाया हरखाबनो संखिखांबाय लोगो बिफानो खोन्थाबाय आं जेबो बुजिनानै मोनासै ट्रेनाव माथो रावबोआनो गैया आरो लाइटबो जोंनाय गैया होननानै बियो बिफानो खोन्थाबाय बिफाया बुंहरफिनबाय खाथियाव थानाय सुबुंफोरनाव सों होननानै अब्ला जबाया फिनबाय ट्रेनाव रावबो पेसेन्जार गैया होननानै बिफाया बुंहरफिनबाय नेक्स्ट स्टेशनाव मा मोनो बेवहाय ओंखारबानो जाबाय होननानै आं नोंखौ लांनो फैगासिनो जबायाबो बुंहरबाय जागोन दे आफा होननानै बिनि उनाव नेक्स्ट स्टेशना माला मोनफैगोन बेखौ नेनानै थाबाय गिनाय आरो संखिनायखौ लानानै बियो एसे आन्दाज खालामबाय गुबुन सानफोरावबा बे ट्रेना 15 मिनिटनि गेजेरनो स्टेशनाव लाखियो नाथाय दिनै 20 मिनिटनिबो बारा जाबाय अब्लाबो स्टेशनाव लाखियासै ट्रेना जबाया सानबाय दिनै मा जाखो बियो जोबोद गिनाय मोनबाय ट्रेना मा जादों साननानै बियो गोसोखौ एसे दाद खालामनानै मबाइलाव थानाय टर्चखौ थुनानै बियो इन्जिन फारसे आवगायबोयो ट्रेन ड्राइभारनिफ्राय माबा मोनसे हेल्प मोनगोन खोमा साननानै मानोना बियो दाबो गावखौनो मिन्थिया बबेसिम मोनफैखो बेनिखायनो बियो ट्रेन ड्राइभारनाव सोंनो होननानै ट्रेन ड्राइभारनि इन्जिनसिम मोनहैयो आरो बियो टक दरजाखौ बुयो बे दरजाखौ बुदोंब्लाबो सिंनिफ्राय रावबो बेखौ माथो हराखै ट्रेन सिंनिफ्राय जेबो माथो मोनिलाय बियो गिनाय आरो संखिनायखौ लानानै गावनि सिट फारसे जिरायफैफिनो आरो नेक्स्ट स्टेशनखौ नेनानै थायो गोसोआव सानो नेक्स्ट स्टेशनाव ओंखारनानै गुबुनफोरनिफ्राय हेफाजाब लागोन आरो बिफाखौ बियो कल खालामनानै लिंहरगोन बेफोरबायदि साननानैनो मालाबानो 10 मिनिटनिबो बारा जाबाय हरखाबनो बियो मोनदांबाय ट्रेननि स्पिडआ एसे खम जाबाय जबाया ट्रेननि स्पिडखौ एसे लासै जानाय मोननानै गोसोखौ एसे स्रां मोनफिनबाय 2 मिनिट लासै खानानै ट्रेना लाखिबाय जबाया खिरखिनिफ्राय नाहरबा नुबाय ट्रेन स्टेशनाव रावबो गैया खालि आरो लोगोसे सोरगिदिं खोमसियानो खोमसि बियो गिनायजों बिफानाव कल खालामबावबाय अब्ला बिफाया बुंहरबाय लाइभ लकेसन हरनो थाखाय बिफाया बुंहरबाय थिग बिदिनो जबाया बिफा बुंनाय बायदि खालामबाय गावनि लकेसनखौ बियो जीपीएसआव नायबाय नाथाय बियो जीपीएसआव ट्रेक खालामबाबो गावनि लकेसनखौ नुवासै लोगो बियो बिफानो कल खालामबाय आरो बियो बुंबाय आं जोबोद गिनाय मोनबाय आफा आं जाय जायगायाव दङ बिनि लकेसनखौबो जीपीएसआ ट्रेक खालामनो हायाखै होनना गुबुन फारसेथिं बिफाया माबा मोनसे बुंहरनायनि सिगांनो नेटवर्कनि थाखायनो कलआ दाननानै होबाय जबाया बिफाजों रायज्लायनो मोनस्लाबासै बिफाया सिगाङाव बुंनाय बायदिनो बियो ट्रेन स्टेशनाव ओंखारबाय ट्रेन स्टेशनाव ओंखारनानै बियो गावनि मबाइलाव लाइटखौ फोजोंनानै बियो लामा नागिरो बबेथिं ओंखारलांबा मोजां जागोन होननानै थिग बे समावनो बियो स्टेशनाव थानाय मोनसे बर्डआव नोजोर होयो बर्डआव जायगानि नाम लिरनाय थागोन साननानै बियो बर्ड फारसे आवगायबोयो जेब्ला बियो खाथियाव फैनानै नायो अब्ला नुबाय बर्डनिफ्राय थै बोहैगासिनो जबाया नुनानै गोजांस्रिउजोबो मानोना बे साइन बर्डनिफ्राय थै गोथां बोहैबाय थायो बेखौ नुनानै जबानि गिनाया आरो बारानिफ्राय बारासिन जायो गिनायजों बियो हां सरथे मोनो आरो ट्रेन फारसे खारबोफिनो थिग बे समावनो जबानि बिफाया कल खालामबावो आरो बुंहरो ट्रेना जाय लामानिफ्राय फैदोंमोन बे लामाजोंनो थांबाय था होननानै बुंहरो आरो गावहाबो पुलिसनिफ्राय हेफाजाब लानो नागिरदों होननानै बुंहरो जबाखौ गिनो नाङा होननानै थुलुंगा हरो खाथि खाला मन्दिर चार्चफोर थानो हागौ होननानै बुंहरो सोरखौबा नुदोंब्ला हेफाजाब बिनो थाखाय थिनहरो जबाया बिफानि रावखौ खोनानानै मेगननि मोदैखौ हुगारनानै बियो
बिफाया थिननाय बायदि बियो अपोजिट डाइरेक्सन फारसे खारलांफिनो जाय लामानिफ्राय ट्रेना फैदोंमोन बे लामाथिं बियो उल्था खारलांफिनो खारो जबाया खारबायानो थायो बियो गिनाय आरो संखिनायखौ लानानै बेराफारसेथिं सोरगिदिं खोमसि आरो खोमसिजोंनो गासिबो साग्लोबजोबनाय आरो जबाया एसे थाल लाबावबाय बिनि उनजों सोरबा खारफागासिनो दङ जबाया खारनाय फावैनो मेगन खनाथिं नाहरखुमायो अब्ला बियो नुनो मोनबाय गावनि उन बेसेबांबा बुरजा साया खारफागासिनो जबाया गावनि मोदोमाव जेसेबांखिनि बोलो दं गासिबो हगारसारनानै बियो खारदों एखनब्ला बियो उनथिंजायनिफ्राय गावनि मुंखौ सोरबा गाबज्रिनाय बायदिबो खोनादों अब्लाबो जबाया उनथिं नायहरफिनालासिनो सिगांथिं खारलांबाय थायो हरखाबनो बिनि खारबाय थानाय आथिं थोंनैया थाबथायो बियो नुबाय बिनि सिगांथिंजाय सासे हिनजावसा उल्था दिन्दां जानानै दङ आथिंआ गोजौआव खर'आ हायाव आरो महरा बिनि बेसेबांबा गिथावथाव आरो बेसेबांबा गिलु बालु महरजों बियो मिनियो बिनि खानायाबो बेसेबांबा गोलाव आइलि जाइलि खानायखौ लानानै बियो बेसेबांबा गोसा मिनियो जबाया बेफोरबायदि नुथायखौ नुनानै बिनि गारमाया रानखाङो मोखां गंसे गोलोमदैजों बुंफबो आं सरथे मोनो आरो गिनाय आरो संखिनायखौ लानानै बियो स्टेशन फारसे थांनो होननानै उनफिनो थिग बे समावनो बे गिलु बालु महरनि हिनजावा नुजाफिनो जबाया गिनानै उनफिनो आरो बियो आवगायनो सानो थिग बे समावनो बियो रेल लामानि गेजेर सासे मानसिखौ खारबोबाय थानाय नुयो बे खारबोबाय थानाय मानसिनि महराबो जोबोद गिलु बालु जायगायावनो दानख्लाबनाय जायगायावनो सुख्लाबनाय खर'आबो खावसे गैया बिनि महराबो जोबोद गिथावथाव बे मानसिनि महरखौ नायोब्ला सोरबा ट्राकआ होखेनानै गालांनाय बायदि बे मानसिया रेल लामाथिं खारनो नागिरनायखौ बियो होबथाहरो जबाया मा खालामगोन मा मागोन जानानै बियो बै गोजौआव दिन्दां आलायनाय हिनजावखौ नाहरफिनो अब्ला बियो बे जायगायाव बेखौ नुफिना जबाया गिनाय आरो संखिनायखौ लानानै बियो रेल लामानि गेजेर खारफिनो लामायाबो सोरगिदिं खोमसि बेराफारसेथिं बे खर' दानख्लाबनाय हौवाया बेखौ उन होसोफिनबाय थायो बेसेबा गोलाव रेलनि ट्रेकजों खारै बियो मोनसे लामाथिंजाय गंसे कार फिसा नुहुरो बे कारखौ खिन्थानो थाखाय बियो बिफानाव जेब्ला कल खालामो अब्ला जबाया नुबाय बिनि मबाइलनि बेटारियाबो जोबबाय बियो गोनो गोथो गिनाय आरो संखिनायखौ लानानै गारि फारसे थांनो सानो आरो गिनाय मोनफिनो थांनो ना थाङा जायो नाथाय अब्लाबो बियो गोसोखौ दाद खालामफिननानै कार फारसे आवगायलाङो जेब्ला कार फारसे आवगायलाङो अब्ला बियो नुबाय सासे हौवा मानसिया कारनिफ्राय ओंखारनानै जबाखौ रायदावबाय बे हराव नों बेवहाय मा खालामदों होननानै जबाया गिनाय आरो संखिनायजों हां थोनो मोननानै जेबोखौनो बुंफिननो हायाखै जबाया ओरैबायदि मोनदों जेन बियो बिहुस जानानै गोलैसिगोन बिनि बेफोरबायदि हालतखौ नुनानै बे मानसिया बेखौ गारि सिङाव जिरायनो थिनो जबाया बिथिंजाय गिखानायखा बेनिखायनो बियो माबा मोनसे राहत मोनगोन साननानै बे कार सिङाव जिरायो आरो गासैबो खोथाखौ बियो बे मानसिनो खोन्थायो बियो गुदिनिफ्राय गासैबो खोथाखौ बे मानसिनो बेखेवनानै खोन्थायो माब्रै बियो ट्रेनाव गाखोनानै माब्रै बे स्टेशनाव फैनानै माब्रै बियो रेल ट्रेकआव खारबाय दङ होननानै बेफोरखौ बियो फारि बे मानसिनो खोन्थालांबाय थायो मानसियाबो सिरि खोनासङो आरो जबाया बे मानसिनाव सोङो बे जायगाया मा जायगा होननानै थिग बे समावनो जबाया नुबाय गारि सालायनाय मानसिया गारिखौ बे ट्रेन स्टेशनसिमनो लाफिनगासिनो जबाया गिनायजों बे मानसिखौ गारिखौ लाखिनो थिनो जबाया बुङो बे ट्रेन स्टेशनाव आं थांफिना होननानै प्लिज गारिखौ लाखि होननानै बियो बे मानसिखौ खावलायो जबानि बेफोरबायदि खुथार बुंनायखौ खोनानानै बियो जबानि फारसे नायहरो आरो मिनियो लोगो बिनि महरा गिलु बालु महराव सोलायो जबाया नुबाय गावखौ होसोनाय बै रेल ट्रेकनि मानसियानो बेनो जायनि खर'आ दानख्लाबनाय जबाया गिनानै लोगो कारनिफ्राय ओंखारो आरो बियो उनफिनालासिनो खारबाय थायो जबाया गावनि मोदोमाव बेसेबां बोलो दं गासिबो हगारसारनानै बियो खारदों लोगोसे जबाखौ खर' दानख्लाबजानाय बे गिलु बालु महरनि हौवायाबो जबाखौ होसोफाबाय थादों जबायाबो खारदों लोगोसे बे हौवायाबो बेखौ होसोफाबाय थादों थिग बे समावनो अनलायनाय सासे रायखसिया नुजाबावबाय सल'खौ आं बेखिनियावनो फोजोबथ'बाय मालाबा लोगो मोनफिनबा खोन्थाबावलायनोसै जागोन दे एबार आं खोन्थागोन रमान्टिक खोन्थागोन आं एबार मा होनखो नों आंखौ सोबानो सोबाखै आच्छा लिंहरनासो लाबावदों नों आंखौ औ लिंहरदों आं नोंखौ आं मा बुंदोंमोनलाय आंखौ सोबानो ओंखारलायनाय मा लोगो बावबायानो नामा मोजां मानसिजों गाज्रि जायो गाज्रि मानसिजों मोजां जायो नंखागौबा गाज्रि मानसिजों जेब्लाबो गाज्रि जायो बेखौथ' बुंदोंमोन आं गयदाया गाज्रि नालाय बे गाज्रियानो जाफिनबायना गयदाया गाज्रि मानसिबाबो बियो लटारियाव 1 कोटि थाखा मोनदोंना ओमफ्राय गयदाया बे फैसाखौ थांजाफिनबाय दा जुवा गेलेनायाव दा खोथाया थाङो थुङै गाज्रि मानसिनाव गाज्रियानो जायो दा आं फोथाया मानो होनोब्ला गयदाया 1 कोटि जुवायाव थांजादोंबाबो 1 कोटिखौ मोनफिनदों बे लफाय मास्टरनिफ्राय बेनिखायनो बुंदों आं मोजां मानसिनाव जेब्लाबो गाज्रि जायो
गाज्रि मानसिनाव जेब्लाबो मोजां जायो साला खोथाखौथ' बुजिमारदोंना माराखैलै बे गावनो होनबा होननानै मानो बुजियाखै बुजियाखै नामा गयदा दाखुवा मानसि 101ता बुथारनानैबाबो लटारिया 1 कोटि थाखा रां मोनदों बेनिखायनो बियो मोजां ना गाज्रिनाव मोजां जायो नाथाय गयदा दाखुवा जुवा गेलेनानै थांजाफिनदोंना फिनाखै थांजादों बेनिखायनो बुंदों आं गाज्रि मानसिजों जेब्लाबो गाज्रि जायो मोजां मानसिजों जेब्लाबो मोजां जायो होमबालाय माथोबाव मोजां मानसिजों मोजां जाखायो गाज्रिजों गाज्रि जाखायो खोथाया रग' जाखाबाय माथो आं फोथाया मोजां मानसिनाव गाज्रि जायो जेरै लफाय मास्टारा फ्रियाव टिउसन फोरोंनानैब्लाबो 1 कोटि लटारियाव मोनदोंब्लाबो फैसाया खावजालायबायना गयदा दाखुजों ओइ खोथायानोथ' बेनो दा मोजां मानसिनाव मालाबा गाज्रि जायो गाज्रि मानसिनाव मोजां जायो आं फोथाया गाज्रि मानसिनाव मोजां जाखायो गाज्रि मानसिनाव अलवेज मोजां जायो मा नों आंनि खर'खौ गाज्रि खालामनो नागिरदों नामा मा नों गाज्रि मानसि नामा आंलाय मानो गाज्रि मानसि जानांगौ होमबालाय मानिथो खर' गाज्रि जानांगौब्रा नोंहालाय गाज्रि मानसियासो खर' गाज्रि जायो मोजां मानसियासो मोजां खर' जायो आच्छा थाङै थुङै होनबा दा खर'आव जाहैलायबाय गाज्रि मानसिनाव गाज्रि खर' थाखायो बेनिखायनो बियो गाज्रि खामानि मावो आरो मोजां मानसिनाव जेब्लाबो मोजां खर' थायो बेनिखायनो मोजां खामानि मावो बे लफाय मास्टारा मोजांबाबो हिनजाव गदाय गोसो थोनानै हिनजाव गिदिरखौ गारदों मोजां मानसिनावबो गाज्रि खर' थायो आच्छा गयदायालाय गयदाया हाबा जायाखैमोन बियो लफाय मास्टारनि हिनजाव गिबिखौ गयदायानो हाबा खालामफिनबाय आरो मोजां अननाय होबाय नों आंखौ मा सानदों जाम्बा सानदों नामा आंथ' नोंखौ जाम्बा सानदों होननानै बुङाखैना गावहानो बुंना लालायबाय दा होमबा नों जाम्बाखा आं जाम्बा नङा मिथिबाय आं जाम्बा मोनबा दिनै एमएलए जायामोन दाथ' नों आम मानसिसो आम नागरिकसो दालाय मानि नोंलाय एमएलए हा आरो आंखौ नों बुनो ओंखारबावग्रा फै बुफैलाय आच्छा दे फै नांनि नैबे सन्थलायाबो जेननायाव गैयाब्रा फै खाथियाव र भाइमोन र दे जागायदो मा होनदोंमोनलाय आं नों अमा राजाखौ बुलायनो लिंहरदोंब्रा फै बुलायनि दे नोंफोरबायदि मदारु मानसि आंजों नांनो नागिरदों खेबसे लागै जोगासिनो अखाफोराव मोनहैहोगोन आं मोनथिनानै लायाखै दाबो सम दं जेननाय लानो आं निमाहा होगोन नैबे सन्थलाया जौ फाग्ला जाखो मा जाखो नैबे सन्थलानावबो गोहो बोलो दं मिथिबायना बिना आंनि गोहो बोलोखौ देखायजोबगोन नैबे सन्थलाखौ रेजेंआव लादोंना रेजेंआव नोंसोर गासिबो आंखौ रेजेंआव लायोना ओइ आं रेजेंआव लायालै आंखौ अखाफोराव जोनानै हरनो ओंखारलायदों नों जोगोनथ' आरो फुटबलखौ जेरै जोनाय बिदि जोगोन आं आच्छा आइथिं दिखांदों आंखौ नायदो सन्थलानि थाम्फै खेरेबखौ नुदों आंनि रागाखौ फै आंनो नोंखौ थाम्फै खेरेब होनानै सानाव थिनहरगोन आं नों आंखौ अखाफोराव थिनहरनो ना आंसो नोंखौ सानाव थिनहरगोन वाइला जामाइला लोंबा माथो डेन्जार जायोलै बिनि बेफोरबायदि महरखौ नुनानै आंहासो जौ फेगालायबाय नांनोसै थाम्फै खेरेब खम्फु फान्दानि होनो आं नोंखौ दावलायनानै जोग्लिजोबनानै गाग्लिजोबगोन आं नोंखौ नैबे सन्थलाखौ रेजेंआव लादोंना नों नों बांद्राय डायलग मारिगासिनो ना फै नांनि बालनि मासो गाज्रियो थफिरा मा ओइ दुमफाव ओइ रथ'लाय दुमफाव मा जालायदोंब्रा बिसोरलाय मालायबा मा जालायदों ओइ हापां ओइ नोंसोर लोंथ' दै आं हापांखौ नागिरना लाना फैनि आच्छा दे कन्टिनिउ मायाव थादोंमोनथाय आं ओइ अमाराजा मायाव थादोंमोनलै आं मायाव थादोंमोन माने नोंजों आंजों नांनो नागिरदोंमोन मा खोथायावलाय मा खोथायाव नांनो नागिरदोंमोनब्रा मा दसेनो बावगारबायब्रा आंलाय मालै बैसो थांबाय थानायखाय बावगारग्राबो जाबाय नामाब्रा ओइला बावगारग्राबो जाबाय नामाब्रा आंलाय नोंला बावगारालै आंबो बावगारो मानो गसंबाय थाबावखो माथो जौआबो दासिमबो दङ फै जानोसै लोंनोसै रंजानोसैलाय गाबोनबा मा जागोन सोर मिथिगौ हाफां थांखांनायनि खुसियाव दे लोंनोसै माथो आंहाबो मानो बुथबथब थागासिनो दं दे लोंनोसै नांलायला होमबा नांलायो नामा फै गुनि गियानि मानसिफ्रा नांलाया अखाफ्रासो नांलायो फै साला नांलायबाबो हामगौमोन ना गाबोन निउस
निउसाव ब्रेकिं निउस खालामनोमोन आं दा बुआ माइसि मिनिसोदोंलै माइसि होंगो दोंगो दिस्टार्बहाय बियो समाया सदरा ओइ दुमफाव रथ'लै हापां नायमाव राजायासो हाबना थालायबायलै बेनाव दा जानाय नङालै दा माबा माबि खालामलायगोन बियो हापांनि बडिखौ रथ' एमाव राजा रथ' गोथाव जासोलायदों खोमा आंखौ गारनानै आं हारसिं बालनि बोरै थांनो दे आं बिसोरनि पार्टि जानायाव जाथिखौ नुबा गोसोखौनो खिं मोनलायगोन आं आरो नांलायनो गोसो जागोन बिसोरनि रंजानायाव आं मानो नांलायनो दे ओइ दुमफाव हापांलै थाथ' आयौ बाला सोरबा दावराव जादों खोमा नायहैनि र' नारजि बुदानि माथो बायदिसो खोनादों आं एबारबा हले गारनायाव गैयाहाय आं गोदनायावनो बारनानै जोगोन बाला बाप्पा ओइ बिदि खारो नामा दुमफाव बिदि खारो नामा आं नोंखौ जागोन नामा नों मानो इसिबां आंखौ डिस्टार्ब खालामगासिनोहाय बेखौ बाथो नारजि बुदाङा हापां बेमार जानानै मा जागासिनो नुदोंना आं जेबो नुवाखै ओइ हापां नै आंखौ बासायदोलै दुमफाव नङाबा नारजि बुदाङा दिनै आंनि इज्जतखौ लुथिबा मा जानांगौ जाखो सिरि थानो थोद मानो खारगासिनो दङ नोंलाय एमाव राजा एमाव राजा माथो एमाव राजासो होनबायलै दुमफाव एमाव राजा एबार गिनाङा नों मिथिबाय आं गासिबो खोथाखौ मिथिजोबखाबाय नोंनि बडियाव एमाव राजायासो दङ नङा होमबा आरो हापांनि बडियाव एमाव राजा एमाव राजा सिन्था खालामनाङा नों माने आं गासैखौबो मिथिजोबबाय दे नोंसोर दाखालि माब्रै एक्सिडेन्ट जानाय माब्रै नोंसोरनि जिउमाया सोलायनानै बेफोरबायदि जानाय आच्छा नों मिथिजोबबाय होमबा सिगाङाव फोथायनो गोब्राब मोनदोंमोन उनाव फोथायबाय आरो आच्छा घटनाया होमबा बेलेगसो दासो एसे हमनो हाहांदों आं र' गुवारै सोंनानै लाबावनो आं बांद्राय गोसोआव गैला देलाय खोन्थाफिनलाय आंबो बारा बुजियासैहाय एमाव राजा आं मादै हापांनि बडियावसो दङ होननानै नों खमायाव थांदोंमोन दा बिनि उनाव नोंनि जिउमाया हापांनाव हाबबाय हापांनि जिउमाया नोंनाव हाबबाय गैलाहाय दाउसो देलासो मोनफैलायबाय बेबार मा खोनालायखो आरो उनावबा मा होनलायगोन एसेबां हराव बेफोरबायदि थानाङा थौदो आंजों नोमफाव मा राजाबो दंखायो थौ फै आयौ बाला दुमफाव दाखालि बिसोरनि जिउमाया सोलायदोंसो आरो आसलथे खोथाया माब्रै जागायजेननायहाय आंबो मोजाङै मिथियाहाय नोंहा सोंना लाबानो जाबाय उनाव बेखौलाय आं गाबोननो मिथिखागोन ओरैबाबो ओमफ्राय पार्टिया जोब्बाय आरो जोबाबाबो जोब्बाय बे थफिरामनि उदपादाव थानो हालां थांनोसै आं ओमफ्राय नोंहालाय मानोथो थांदिया एक्स बयफ्रेन्डखौ नायनो थांगोन आरो नों मालाय नोंहा बमब्राखौ नायनो हाखायोदां जानला मानला होननाङाहाय दावसो देलाय बमब्रा दा नोंनि फिसायसो आंजों रुजुथारनाङा जा जानानै थांबाय आरो बेफोर दा बियो नोंनिसै आंनिसै हामाथो बमब्रा नोंनिसै आरो नोंस्रा सानैजों अनलायनानै रायजो जाबानो जाबाय आरो अराय मिनि खुसियै अब्लाबोथ' गोसोआ दुखु मोनदों नोंना आंबोथ' जाथिखौ दाबो रागा जोङो दा मालाबा एम्बु बालेबफोरबायदि बारनानै जोगोन आं बेखौ मिथियाखै बियो हापां आरो एमाव राजानि काहानिखौसो साननांसिगोन र' मारै जानाय Agaya pejani, agaya lajiya, agaya pejani, agaya lajiya, oh sona, jakubu lajiya, wang sona, jakubu lajiya. सन्थला ओइ थफिराम बहा गोमानानै थायोब्रा फै मोसानि आं नों बायदि दायना मानसिजों मोसाफाया मा होनखोलै नों मा सोर दायना ओइ सन्थला नारजि बुदां आंनो गासैखौबो खोन्थाजोब्बाय माब्रै जिउ सोलायनाय माब्रै जिउमाया बोरै बिदि जाना हापाङा बोरै जानाय गासैखौबो मिथिजोब्बाय आं खोन्था नोंनि लोगोआ सोरनिफ्राय दायना सोलोंनाय नों माखौ दायना होनबाय थादोंलै अजा होनबाबो खोनासंनो मोजांबावसो मानि दायनालाय नों दायना नालाय दायना बुंदों आं नों माथो दैखराव मासे मोदाय फिसिदोंनो ओइ थफिराम आंखौ दायना बुंनाङालै आं दायना नङा नों दायना नङाबा नों दैखराव मानो मोदाय फिसिनाय जल्दि आंखौ लानानै थां दैखरनिसिम नायनो आं आरो नों आंखौ दायना होनबावबाय नों औ आं नोंखौ दायना होनदों नों बावले आंखौ रागा फोजोंबाय दै मा रागा दं नोंनाव नोंनि रागाखौ गियां मा दायनाखाय गिगोन सानदों गिया गोसो जाबा नोंखौ गोदनायाव सेरथेनो हायो आं देलाय सेरथेलाय
आच्छा लोगो नोंथांमोन दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय आसा खालामो नोंथांमोना एसेबाबो गोजोननाय लादों एसेबाबो मोजां मोनदों लाब्राखौ नायनानै बिनिखायनो नोंथांमोना जुदि जोंनि चेनेलखौ मोजां नुदों अब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै थाबैनो 2 लाख साबस्क्राइबार जाहोनो हानायखौ नोंथांमोना खालामनानै होदो आरो कमेन्टखौ ज्राव ज्राव अखा हानाय बायदि खालामनानै गालांदो लोगोसे आसि बिमाखौबो थुनानै गालांदो थुख्लायनाङा दै थुखो गोजौआव खायसे थुख्लायोबोनो आं माने पार्सनेल बेफोरबायदि मानसिबो लोगो मोनदों आरो ना लाइक होनो रोङा होननानै बुंदों आरो बेनिखायनो डिसलाइकसो थुगारगारोनो सोरबा बेनिखायनो लाइक मोनसे होनानै गालां दे आइफोर आफाफोर बिदा फंबाय बिब' बिनानाव लोगो नोंथांमोन नेक्स्ट एपिसोडआव सन्थला आरो थफिरामा मा जागोन बेखौ नोंथांमोना नुनो मोनगोन अब्ला दिनैनि थाखाय बाय एसेनोसै गोजोन्थों गोजोन हर